Hello, खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टु द चेनेल राजा खुंगु YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बर' हरजोबनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैहाय जोंना माने जोंनि हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जानाखि जोंनि हेल्थनि मिनिस्टार बिथाङा दहायसो लाइभ फैनायाव मोनसे प्रेस मिटआव बुंदोंमोन दा बै बुंनाय बायदियै जोंनि आसामा गाबोननिफ्राय लकडाउन जासिगोन माने बन्द जासिगोन दा अबेफोरा बन्द जागोन अबे खुला थागोन बेखौ नोंथांमोननो गासिबो डिटेल्स फोरमायजोबगोन आरो अबे दिननिफ्राय अबेसिम थागोन बेखौबो गासिबो नोंथांमोननो गासिबो फुल इनफरमेसन हरजोबगोन दा लकडाउना मालानिफ्राय मालासिम जागोन बेखौ खिन्थानाय जासिगोन जोंनि आसामाव गाबोननि 24 मार्च 2020 निफ्राय 31 मार्च 2020 सिम टाइमा जाहैबाय गाबोन बेलासिनि 6 PM निफ्राय जागायनानै till 31 मार्च 2020 बेसिम जोंनि आसामा लकडाउन थागोन माने बाहाय गासिबो दखान बन्द थाजोबगोन दा मा दखानफोरा खुलिगोन बेखौ आं खोन्थालांजोबगोन नोंथांमोननो नाम्बार 1 आ जाबाय गेलामाल दखान जानाय लोंनाय जेराव मोनो थाव साबोन दालि माइरं थाइरं जेराव जे दखान मोनो गेलामाल दखाना खुला थागोन सेकेन्डआव जाबाय फार्मासि आरो थार्डआव जाहैबायहाय पेट्रल डिपु पेट्रल पाम्प जानाखि नोंनि गोसोआव फैनाय जानाखि फैयो बे गासिबो बन्द जाजोबगोन नोंनि गोसोआव मा फैयो मा अफिस नोंनि गोसोआव मा फैयो गभबाबो प्राइभेटबाबो गासिबो बन्द दा भिडिअखौ नायखानानै आरो दाना सोरबा बुंगोन आदा बे माबाया खुला थागोन नामा ओरै अफिसा खुला थागोन नामा बिदि होनबावगोन दा सोरबा ओमफ्राय दा बेनो ओमफ्राय अफिस कासारि इडुकेसन सेक्टर गासिबो गभर्नमेन्ट अफिस प्राइभेट अफिस इन्डास्ट्रिज गासिबो नोंनि गोसोआव जानाखि फैयो गासिबो बन्द जाजोबगोन ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे खोथायानो जाहैबाय मा जेनाखि आसामावबो लकडाउन जाबाय इन्डियानि माखासे स्टेट्सफोरावबो लकडाउन जाजोब्बाय दा मोनसे खोथायानो जाहैबाय मा जोङो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारनो मोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांनो मोना जुदि नोंथाङा बे आयेनखौ मानियाबा फार्स्ट फेजआवहाय 6 दाननि थाखाय नोंथाङा जेलाव थांनो गोनां जागोन आरो सेकेन्ड फेजआव जाहैबाय 2 इयार्स 2 बोसोर जेल जानायनि खोथा दं नोंथांमोन रावबो अननानै दा बे ओंखारनाया नोंनि जिबननि थाखायसो नों आं जिबननि थाखाय जों थांनानै थानांगौ मानो होनबा जोंनि जिउआ खनले जाया दा बे हिसाबै नोंथांमोना नांगौथार खामानिबाल' न'निफ्राय ओंखार माने दखानफ्राव माबा बुस्थु लायनो दखानाथ' खुला थागोन नालाय दा ओरैनो दा ओंखारलाबाय न'आवनो थाबाय था ओमफ्राय माखासे फंबाय बिथांमोना माखासे सोरबा आन्दायदों आरो सोरबा दाख्लैनि भिडिअआव कमेन्ट्स खालामदों आदा न' सिङावनो थाबाय थानांगौ नामा होननानै दा जोंनि बर'फोरनि न'आथ' फायखानाया आलदा ओरै दैखराव आलदा ओरै ओंखाम संग्राया आलदा जाजोबो नालाय थारमाने न' सिङाव थानो थिननाय माने नोंखौ न' सिङाव नोंनि रुमावल' थानो थिनाखै थारमाने नोंनि कम्पानि बाहेरायाव दा ओंखार होननाय जादों आरो दा जेनेबा बिल्डिंफोरावथ' न' सिङावनो जाजोब्बाय मोनसे न'आवनो थाजोब्बाय दा जेनेबा आसाम टाइपफोराथ' न' गंसेयावनो जाजोब्बाय ओमफ्राय दा जोंनि बर'फोरनि न'आ ओरै दाबफा जायो नालाय थारमाने नोंनि कम्पाउन्डनि बाहेरायाव दाथां होनदों आरो ना दा नोंनि कम्पाउन्डनि बाहेरायाव दाथां जेसे हायो एसे जों न' सिङाव जोंनि न'नि आन्दारावनो न'नि बाहेरायाव ओंखारलाजासे लामा सामायाव थाङालासे न'आवनो थाबाय था मोनसे खोथाबाव जाहैबाय नोंथांमोना बेखौ डिटेल्स नायजोबलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय जानाखि इन्टारस्टेट ट्रेन्सपर्ट जानाखि बैफोर जानाखि जोंनि आसामनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय शिलं थांनाय ओरै त्रिपुरा ओरै अरुणाचल ओरै सिलिगुरि दस्रा जायगायाव थांनाय जानाखि आसामनिफ्राय बैफोर जानाखि ट्रेन्सपर्ट सिस्टेम गासिबो बन्द रेलवे ट्रेन बेबो बन्द ओमफ्राय प्राइभेट भेहिकेल नोंनि आंनि गारिफोरा शिलं थांसै नामा ओरै अरुणाचल थांसै नामा ओरै जाखि सिलिगुरि बेरायलाहैसै नामा बेफोरबायदिया गासिबो बन्दजोब नोंनि ओमफ्राय बेनिफ्राय पाब्लिक बास बन्द ओमफ्राय लाइन बास गासिबो बन्द ओमफ्राय एयारपर्टनि जानाखि माखासे फ्लाइटफोरा माने माखासे मेडिसिन बायदिसिना नांगौखिनि बुस्थुखौ साप्लाय खालामनो थाखाय खुला थागोन ओमफ्राय माबायदि गारिया खुला थागोन होनबा खालि एम्बुलेन्सआल' खुला थागोन बेनिफ्राय जानाखि जानाय लोंनाय साप्लाय खालामग्रा बे गारिफोरा खुला थागोन आरो ओमफ्राय बाखिखिनि दस्रा गासिबो बन्द ओमफ्राय गभर्नमेन्ट सेक्टरनिफ्राय माखासे खोथा दं जायनाखि जोंनि फाइनान्सियेल इयारनि जानाखि बायदिसिना बिल खालामा होमबा बेंकआव खालामो बिसोरो बेफोरो ट्रेजारि ओमफ्राय बेंकफोरा जानाखि बेंकनि खामानि मावग्राफोर इमप्लयिफोर बिथांमोना जानाखि फाइनान्सियेल इयारनि माखासे खामानिफोरखौ मावफुंजोबाखैब्ला बिथांमोना माने बेंकआ खुला थागोन बिसोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओमफ्राय बाहाय बेंकनि खामानि मावग्राफोरा खालि 10 जन सुबुंफोराल' माने
खामानि मावनो मोनगोन आरो बिनि बारा मोना माने इसिबां मानसि गेदारिं जायो इसिबांनो बेखौ गिनांगौ नालाय बे बारदेरजानो गिनांगौ ओमफ्राय मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया जाहैबाय मा एटिएमआबो कन्टिनिउ थागोन एटिएमआबो खामानि होबाय थागोन जायखि फैसा बख'ग्रा एटिएम बेयो ओमफ्राय बिनिफ्राय माखासे जेनाखि मन्दिर मस्जिद नोंथांमोना थाङो चार्चफोर दा बैफोरावहाय साथाम सुबुङाल' सेम टाइमाव साथाम सुबुङाल' थानो मोनगोन बिनि बारा थानो मोना थाङियानो गाहाम नोंथाङा बेराम आजार बादेरला बुदेरलियाव थाङिथ'आनो गाहाम मानो होनबा जों न'आवबो इसोर सिबिनो हायो दा आं बेखौनो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो बुजिबाय होननानै आरो नोंथांमोना जुदि मोजाङै बुजियाबा कमेन्ट्स खालामफिन आं गाबोन गोदान भिडिअ लानानै फैगोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै दा नोंथांमोना आंखौ जुदि फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों मोननिसिमबो बाय बाय गाबोन लोगो मोनसिनगोन